रन्जुन बर'आबो मिस डिभाइन इन्डिया 2024 सेसन 2 आव नेशनेल विनार जानो हादों। थांनाय 11 जुलाइ खालाराव गुवाहाटीनि रुक्मणी अडिटोरियाम हलाव मिस डिभाइन इन्डिया 2024 सेसन 2 आव नेशनेल विनार जानो हादों तामुलपुर जिल्लानि मादारबारि गामिनि रन्जुन बर'आ। तामुलपुर जिल्लानि मादारबारि गामिनि बासिराम बर' साबित्री बर'नि फिसाजो रन्जुन बर'आ थांनाय 11 जुलाइ खालाराव गुवाहाटीनि रुक्मणी अडिटोरियाम हलाव मिस डिभाइन इन्डिया 2024 सेसन 2 आव नेशनेल विनार जानो हादों। गिबियाव कलेजाव बादायजेनग्रोनानै सायख'जानायनि उनाव ग्रेन्ड बाक्सआ सायख'जाबावो। बिनि उनावनो थांनाय 11 जुलाइ खालाराव गुवाहाटीनि रुक्मणी अडिटोरियाम हलाव मिस डिभाइन इन्डिया 2024 सेसन 2 आव नेशनेल विनार जानो हायो। रन्जुन बर'आ उन्दै समनिफ्रायनो बरिमाखानि कटनकाटा गामियाव बिमायनि न'आव थानानै सोलोंथाइखौ लाबोगासिनो दं आरो बरमा फरायसालिमायाव इडुकेसन मेजर लानानै BA थार्ड सेमिस्टाराव फरायगासिनो दं। रन्जुन बर'नि सिमाङा इयुनाव सासे प्रफेसर जानाय। गावनि जाफुंसार जानायखौ लानानै मा फोरमायखो फैजों खोनासंनि। खुलुमबाय, आंनि मुङा रन्जुन बर'। आङो मादालबारि गामिनि। आंनि आफानि मुङा बासिराम बर' आरो आंनि आइनि मुङा साबित्री बर'। मिथिनो मोनदों नोङो डिभाइन इन्डिया मेगा ग्रेन्ड बिउटि पेजेन्टआव सेसन 2 आव देरहासार जानो हादों। औ, आङो थांनाय 11 जुलाइआव गुवाहाटीआव खुंजानाय मिस डिभाइन इन्डिया रुक्मणी अडिटोरियाम हलावहाय आङो बेवहाय नेशनेल विनार मासिखौ आवग्रिनो हादों। आवग्रिनो हानानै आङो जोबोर गोजोननाय मोनदों। बे आवग्रिनो हानायाव आंखौ आंनि आइ आरो आंनि नखर, आमाइ आनै गासैबो आंखौ हेफाजाब खालामदों। आङो उन्दैनिफ्रायनो आमाइनि न'आव थाबोदों। आं बेयावनो थानानै फरायगासिनो दं आरो बायदिसिना आंनि लुबैनाय, आं खालामनो मोजां मोननाय फेशनावबो आङो बाहागो लाबोदों बे न'आवनो थानानै। इयुनाव मा जानो सानो? आं इयुनाव सासे प्रफेसर जानो सानो। दा मा फरायगासिनो? आङो BA थार्ड सेमिस्टार फरायगासिनो दं। बबेयाव? बरमा कलेजाव। मा मेजर लादों? आङो इडुकेसन मेजर लादों। नोंनि जाफुंसारनायाव माबायदि सेक्रिफाइस खालामदोंमोन? सेक्रिफाइस माने आङो जोबोर गोजोननाय मोन्दोंमोन आरोना। आं जेसेबां खस्थ' होनानै आं नाजाथाबदोंमोन बेखौ आं मोननानै गोसोजों जोबोर गोजोननाय मोन्दोंमोन आरो। बे लामासिम लांनायाव सोरनि अबदान दं? बे लामासिम लांनायाव गिबियावनो आंनि आइनि आरो आंनि नखरनि, आमाइयानि। बे लाइनाव थांनोबा माबायदि इन्टारभिउ गोनां? फार्स्टआव आङो जेनेबा कलेज स्कुलफोराव खालामग्रोनांगो। बेनि उनाव डिस्ट्रिक्टआव खालामबा मोजां जायो। बेनि उनाव जोङो स्टेटआव थांनो हायो आरो। दा नैबे स्टेट लेभेलाव देरहानो हादों? नेसनेल लेभेल। फंबाय बिनानावमोनसिम मा थुलुंगा होनो सानो? आं फंबाय बिनानावमोनखौ बेखौनो बुंनो सानोदि गासैयावबो जेनेबा फेशनानो जा, खायसे खामानियाव मोजां गाज्रि गासैयावबो थाखायो। बेनिखायनो जेन जोङो मोजां लामाजों थांनानै गावखौ देरहाहोनो हायो आरो बेफोरबायदिनो खस्थ'जों थांनानै जाफुंसार जानो हायो।